गोजोनपुरि पार्क होनना बुंनाय जायो। Gugunayakin itu bongkar ya? Wah, ini bang, udah ada marah. Udah ada marah. Bulan itu saya marbeli boleh bawa. Kan standar nih. जाहैबाय बागालिपुरा स्कुल हाई स्कुल मोजां दिन्थिनाय जायासै बबेजों लाबोखोथाय लामाफोरखौ सिनाय हाला नै जा धुला लामायाबो गोदानसोबाव ग्रासलेन्डआव थांनो नागिरनायाबो जाथोंसै आइखांखौथ' दासो आइनो गारियानो बन्द' जालायबाय जोंना आइखांथ' नामावसो एक्सपाल गारियानो बन्द' जालायबाय जोंना एक्सिडेन्टआ खम जाना दं एसे ini right side yang habis kita nak oroi hai lama puran mati piring mudik sila oroi jana aku bijiya kona aja ala thane pun pisla udah mati bulan apa itu? Fiturnya जायगा बर' गामिनि फैफेरा जिनिसा बेजोंहाय दै नालाफोराव हनै खाथि नायसिगोन नायदो नै ग्रासलेन्डआव थांनाया माबोरै जाजोबखो हाग्राबारि सिखारनांबाय बोरै जानो बिदिबालाय आयु माथो सिखाव लामासो Mati दैमाया बोरै लामाफोरा नायदो हनै दैसा जिं लामाया
12 बोसोरनि उनाव दिनैसो सफैबाय दांलै आङो बेजोंहाय फैफेरानो नैया जेराव मेराव गारि बाइक खना खनलि सोरबा मा खालामदों मा थादों मोनथिला आरो जौ सोलोंदों ना होद्रायनाङा लागाव नै मोनाबिलि समाव राजलायनायाव थांनो नागिरदों सेंग्राफोर सिख्लाफोर नुगोन खोमा जरा जरानो बेखौ नायनो थांलाबायसै मेरला बैग्रि दंफां दङ नै आइनि जिं जिंनो आयै बिमाबो सुइथि नैया हाबजाथ'वा आइदै हाबजोब्बाय सुआ खारनायानो दायथामसो गुबुंलांबाय नायदो नै लोगोफोर भिउफोरा बेसे समायना हाजो हाला दैमा दैसा जेरैबो सारि सारि फैलायबाय दंफां लाइफां बारि गेजेर गेजेर जंगले मंगलि पार्क नामा राजलेण्ड जोंना लोगोफ्रा हनै धुला खालामजोबलांबाय हाद्रिजों धुलाजों नायदो मोनाबिलिनि समाव भिउफोरा माबायदि जायो दासिमबो दं मानसि नायदो नै माबायदि भिउ